थांनाय 20 बोसोराव जोंहा बे नांगोलनि BPFनि जि सरकार दंमोन बे समाव बे लामाया गोबां हाब्रुमोन। जों थाबायनोनो हायामोन बे लामाखौ। गोबां दुखु नाङोमोन। आरो बे लामाया मोनब्रै सुबानि लामा। मानो होनबोला बे लामायावनो गामब्राफोर फैनो गोनां जायो। गामब्रानियाव सार्टिफिकेट लांफैनो गोनां जायो। दा BTR सरकार जानाय लोगो लोगो बे लामाया दायो बोसोरसेयावनो सेंसन जानानै 1.5 बोसोराव जोंनि बे लामाखौ थाबायनो मोनदों। बेनिफ्राय रायजो राजाफ्रा जों बहुत गोजोननाय मोनदों दिनै बे लामाखौ मोननायनि थाखाय। सिगांनि समावथ' बे लामाखौ गारसोनानै दोनदोंमोन। खिन्थु दायोहाय जेब्ला जोङो गबिन्द सारा जेब्ला देरहायो अब्ला बिथाङा थारैनो बे लामाखौ अननानै बे लामाजों लोगोसे आरो सोनाबहाबो मोनसे लामा हरबावदों। बिथांनि थाखाय जों गोबां धन्यबाद जासियो बे लामाखौ हरनायनि थाखाय। जौगानाया माबायदि जादों? जौगानाय होनबाथ' मिसा खोथा बुंनानै लाब गैया। जों गामियाव साखरियाल हिसाबै साखरियाल दोङो। आरो न' बाङाबो एसे मोजाङानो। खिन्थु जोङो एसे नायोब्ला नुनो मोनो जे गावबा गाव होसोनानै खारनायसो। सोरबा SSBआ गावगायनो, सोरबा पुलिसआ, सोरबा रेलवे मावनाय, बिसोर गासैबो गावबा गाव नाजानानैसो मोनदों। गावनि खस्थ'जों गावनि खस्थ'जों साक्सेस जादों। बेनिफ्राय आरो जों गामियाव दुखु नांथाव बाथ्राया बेनो, सोरबा दिनै दासिमबो सखायाव फिसा फिसा दखान होनानै जानो गोनां जादों। सोरबाया दिनै बिदिनो केरेला फरायनाय, सोरबा BA जानाय दोङो, सोरबा बेंगालराव दोङो, अन्थाइ बुख्रेबहैनानै जानो गोनां जादों। दिनै जों बेफोरबायदि जौगानायखौ इसेबां खासिबारि मण्डलियावबो बा खासिबारि गामियावबो बेफोरबायदि अबस्थाया दोङो होननानै जोङो नुनो मोनदों आरो जौगानायखौ इसेबां नुनो मोनाखै। जाय जादों खिन्थु मोनदों, गावबा गाव हास्थायनासो मोनदों। दा दहायनो बुंखाबाय आं नंगौ खोथाखौ बुंनायाव बयहाबो राइट दङ। दा 1 नम्बर आं बुंगोन बेक्तिगत हिसाबै बिथां रिहन बिथाङा गाज्रि होननानै आं बुंद्रायनो हाया। खिन्थु जोंनि बे खासिबारि मण्डलियाव दहायनो बुंबाय बिथाङा माब्रैहाय बे लामाखौ नायस'नासै आं मिथिया। आरो माब्रैहाय दासिमबो दिनै इसेबां जों गामियाव बेबायदि सोरबा हारमुथियाव मैगं लांनांग्रा जानानै दङ। आरो सोरबाया बेबायदिनो हाजिरा मावग्रा जानानै दङ। मावखानांगोन, खिन्थु एसे लेभेला माय बेलेग जानायमोनब्ला जों गोजोनगौमोन। 10 बोसोरनि मन्थ्रि जानायाथ' माथो होनबावगोन, दा गुबुनाव जुदि मावदोंबा मावदोंसै। खिन्थु जोंनि बे माबायावबा जों इसेबां डेभेलप जानायखौ जों नुनो मोनाखै आरो जों गामियावबा आंनि साननाय मथेबा आरो। सरकारि न'आथ' आगोलनि दिनाव आं खोनानाय मथेब्ला हसा हसि खोथा। खिन्थु मेम्बारफोरखौसो आं खोनादों। सोरबाया बिदिनो बै BPFनि समावनो बिदि 10ता सफैयोब्ला मोनब्रैफोरल' बानायनानै होयोमोन। बिनि गेजेराव बाखिया गायब जायोमोन। खिन्थु एबार BTR सरकार जानाय लोगो लोगो मानो होनबोला गासिबो एख' मोननो हायाखै, लुखाजोबनो गोनां जादों आरो मोनखाजोबदों। आरो नैथियाव आं बेखौनो बुङो, बे जेम्स फैलाव बिथाङा जोंनि धनसिरिनि सासे MCLA देरहालांनाय। 5 बोसोर बिथाङा जाबाय। खिन्थु 5 बोसोराव बिथाङा खनसेल' जों गामियाव दाखालि मिटिं खालामफैदों, केम्पिं खालामनो थाखाय, इलेक्सन बिसायख'थिनि थाखाय, जास्ट फर नेमसेक। मानो होनबोला बे गामियाव BPFनि गोबां माबा दोङो, मा होनो, सापर्टार दोङो। UPPLआवबो दोङो। नाथाय बिथांखौ जोङो खबर लाफानाय नुवाखै। सोरबा अरुनदय मोनदोंना मोनाखै, सोरबा न' मोनदोंना मोनाखै, सोरबाया माबायदि अबस्थायाव दोङो, खनसेबो बिथाङा जोंनि माबायाव बे सुबायाव बा खासिबारियाव खबर लाफायाखै। नाथाय दाखालि खनसेल' बिथाङा खबर लाफैदों। जायाखै, जाफुंजोबाखै। मानो होनबोला दिनै लामा मोननै गबिन्द सारासो हरबाय। आरो फारसेथिं कालभार, आंनि न' खाथियावनो मोनसे कालभार दङ, गैया। मानो होनबोला जानाय मोनब्लाथ' बे लामाया मा लांखावनो CC ब्लक जानांगौमोन, माबा मोनसे जानांगौमोन, जायाखै। नाथाय गुबुननि बे बिथां सार, गुबुन गामिनि सार एबा जोंनिनो BTRनि सार गबिन्द चन्द्र बिथाङासो जोंखौ अननानै बेखौ हरदों। आरो बे लामाखौ बनायनायाव जोङो दाहार लानानै मावदों। आं 4 लाख दाहार लादों आरो सासेया बेबायदिनो बेबो एसेनो 3 लाखसो दाहार लाबाय। बेनिफ्राय जों दासिमबो सुदखौनो होजोबनो हायि बायसाबो जाना थादों। अब्लाबो जों मावदों। आं मोनसे खोथा सानो,
बे गाज्रि मोननांगौनि खोथा गैया। इसोरा बेनो 20 बोसोर सासन खालामनो थाखाय होखाबाय। खननै MLA, खननै मिनिस्टार। दा आं बेखौसो खावलायो जे जायफोरा दायो हाग्रायाव थानानै जायफोरा देशनि थाखाय बा हारिनि थाखाय जायफोरा ओंखारबोबाय, बिदिनो ओंखारबोनानै बिथांमोना दायो रायजोनि थाखाय मोजां खामानि मावलांनो खाबु लादों। जेरै गबिन्द सारमोन, बिदिनो सोरबा बहुद दङ। बिथांमोननो खाबु होनांगौ। एटलिस्ट 10 बोसोरखौ खाबु होनांगौ। मोजां मावो ना गाज्रि मावलाङो बेखौ नायनो थाखाय एटलिस्ट 10 बोसोरखौ खाबु होयोब्ला आं सानो बहुत मोजां जागोन। मानो होनब्ला बिथाङा एटलिस्ट मावखाबाय। आरो जेन गुबुन थालांनाय खामानिफोरखौ जेन गुबुना मावनो मोनो बेखौ जों हास्थायो आरो। बिथाङा मावजोबदों मानेथ' आंथ' नुबाय बै मा होनोलाय बे टंला दाखालि जोंनि बे कमिउनिटिफोरनि मोनसे कनफारेन्स जादोंमोन BBC नि। बे मा खोब सम्भब टंला भेरगाव मोनदां। बेयाव थाङोब्ला आं नुबाय गबिन्द चन्द्र बसुमतारीनि CC ब्लक मोनसे मोजां लामा दोङो। हरसिंगाफोरथिं थांबाय मोनसे मोजां लामा दोङो। अबोला माब्रैहै बिथाङा मावजोबनो हाखो? गबिन्द साराबोथ' मावदों, गोबां मावगासिनो दोङो। ओमफ्राय आरो गोबां बेबायदिनो माहाबा बिदिनो मा होनो लायो बे बिटिआर सरकार जानानै जाहा दिनै अंगनाबादिफोरनि माबा जाबाय। गोबां जायगाफोराव माबा जादों आं नुजोबाखै, खिन्थु गबिन्द चन्द्रआ जेन मावदों बेखौ आं नुदों आरो। लामा सामाफोर बनायनाय बहुद मावदों बिथाङा। दाथ' मा होनबावगोन, दा खोथाया बुङोब्ला एसे गाज्रि मोनजानाय होनजायो। नाथाय नंगौ, खोथाया नंगौ। दिनै जोंनि बे लामाया गोबां हाब्रुगोन जाजोबमोन। मोननै लामा हरबाय आरो मोनसे कालभार हरबाय। आरो गामियाव बहुद गोरिब दोङो, दाबो सकाव दखान होनानै जाग्रा दोङो। बिथांमोननि सियारफोरा मोजां नङा, न'फोरा मोजां नङा। एटलिस्ट माखासे खामानि मावग्राफोर दोङो। आरो गोबां बेंगालरफोरावबो थांना थांहैदो, दिनैनो बुंबाय आङो। आरो बिनि अनगायैबो मोनसे मडेल भिलेज जोंनि बे खासिबारियाव, नामाव मडेल भिलेज जानानै दोङो। बिथां बे माबाखौ स्किमखौ खोनादों बिथां मानव गेदेर रिहन दैमारियानो लाबोनाय। नाथाय मावनायखौ जों नुबाय। बिथां गबिन्द चन्द्रआ माखासे साजेसनफोर होफैदों, जोंजों लोगोसे थादों। खिन्थु माखासे बाथ्राखौ जों मिथिजोबा, खिन्थु मावनाया बा साजेसन होनाया जाहा बिथां गबिन्द चन्द्र सारानो, बिथाङानो बे साजेसनखौ होदों आरो। बिथां बे दायोहाय कमिउनिटिनि टयलेट मोनसे दोङो आरो फिल्डआव मोनसे बाउन्डारि आरो बिदिनो क्लाब न' गोदानै लुबाय थानाय जादों आरो। बिथाङानो गासैखौबो दायो दिथा होगासिनो दङ। आरो जोंनि बे खासिबारि सुबायावबो बिथिं मोनब्रै सुबायावबो दायो बिथांनि डिरेक्सनावनो थांबाय थानाय जादों। जे मोनसे खोथा दिनै बेयो रोखा जे जोंनि गामियावबो बहुद सिं दङ। नाथाय बिथांमोननि सानैसो मानसिफोरा बुङो जों गामियाव गैया। गैयामोनब्ला मानो दिनै फिसा गगला मानो गिदिर जालांखो? मानो मिटिं खुंनो हाखो? मैयाबो जों मिटिं खुंदों, मोनसे गिदिर मिटिं खुंदों। निस्सय दोङो, खासिबारियावनो फिल्डआवनो खुंदों UPPLनि हिसाबै। मानो गैया लाफानो थानो? दोङो। बिसोर गैया होनो, खिन्थु सिङाव दङ। दुखु मोननायाथ' थाखागोन। गासिबो खोथाखौ बुंजोबनाय नङा। माखासे खोथाखौ आंहाबो दुखु दङ। खिन्थु माखासे खोथाफोरखौ जुदि फिसा मानसि होननानै रावखौबो दरजा सौहैयोब्ला, सोरनिबा टक टक खालामोब्ला मोजाङै रेसपन्ड होनांगौ, मोजाङै खोनासंनांगौ। दा माखासे जोंहाबो बुंथावि बेबायदि बाथ्रा दङ। बेनिफ्राय आं बेखौनो हास्थायो, भैरबकुन्द बियाबाव इसोरा बिथांनो 20 बोसोर चान्स होखाबाय। बेनिखाय आं सानो गबिन्द चन्द्र बसुमतारीया 5 बोसोर जिथु खुंबाय थादों, आरोबाव 5 बोसोरखौ रायजो राजाफोरा जेन बिथांनो मोजां मावो, बेनि थाखाय जेन भट होयो। मानो होनब्ला 5 बोसोराव बेसेबां खामानिफोरखौ मावजोबनो हाया। जाहाथे 5 बोसोराव आरो मोजां खामानिखौ मावनो हायो, बेनि थाखाय आं हास्थायो आरो आंनिफ्राय, जोंनि माबानिफ्राय जेन गबिन्द चन्द्रनो होयो भैरबकुन्द बियाबाव। बेनिफ्राय जोंनि बे धनसिरियाव जा फैलाव बिथाङा देरहानानै थांबाय, खिन्थु 5 बोसोराव जों खनसेल' फैनायखौ नुनो मोनदों। बेनिखाय जाहाथे एबारनि खेबाव रुजुगोरा सार बिथाङा UPPLनि जादों आरो बिथाङा गोबां खबर लायो आरो बिथाङा नायबिजिरो, देरहायाखैमोनब्लाबो एसे भटआवनो। नाथाय दायोहाय बिथाङा प्रुफ होनाय हिसाबै जोंनाव फैयो। बेनिखाय धनसिरि बियाबाव रुजुगोरा सारनो भट होनानै देरहासारगोन बेखौ जों मिजिं थिदों आरो बयबो जेन होयो बेखौ जों आसा खालामदों।